गावदां इउ पिपलनि हिनजावफोरा आवमा सोबनाय बायदि थेफा थेफि होनजाबाय बै सदाफोर ललिपप सोबग्रा होननानै बुंदों आरो ललिपप सोबग्रा आंखौ नुदोंबा नोंनि नोमानियाव नोंनि नोमायाबो सोबोदां सोंना नायलाय नोंस्रा नोमानियाव नों माथिं गनाय नोमाया ललिपप सोबा लाफानो बा नोमाया लाइन मारिया लाफानो नोमफादों उन्दुआ लाफानो नों गदों नामा नोंनि नोमानियाव सोंग्रो हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि सायाव नङा होमबा नैबे जोंहा प्रिया दैमारि बाजै नङा होमबा माने बिथाङा थांनाय समावहाय बुंदोंमोन जाहैबाय माने बिपिएफ दोलोआव बिराद मोजां मोजां सिख्लाफोर दङ माने बिराद मोजां मोजां सिख्लाफोर आइजोफोर बा महिलाफोर बिराद मोजां मोजां साफा साफा दङ होननानै बुंदोंमोन जाहैदों दा बेवहाय माबा ललिपप जायोनो माबा नोमानि नोम्फानि ललिपप जायोनो माबा नोंनि हिनजावा नोंनि ललिपप जायोना जायानो नै बेफोरबायदिसिम थांबाय माने बे जाहैबाय मोनसे जोंहा पलिटिकेल नङा होमबा पलिटिकेलनि बिपिएफ इउपिपिएलनि गेजेरावहाय पलिटिकेल जागासिनो नङा होमबा बा बिपिएफआ माने पलिटिकेल पार्टी बा इउपिपिएलआ बिपिएफखौहाय जिर' बे बाराव गैला बिपिएफआ जिर' आरो बिपिएफआ बुङो बे बाराव इउपिपिएलआ जोब्बाय इउपिपिएलआ नाम गैला इउपिपिएलनि नामा गोमासिगोन होननानै गोबां ससियेल मिडियायावहाय जोङो गावजों गाव थरख' नांलायनायखौ नुगासिनो होमबा दा बिनि गेजेराव सोरबा सोरबाथ' थांनाय समाव माबा हिनजावा साइकेल टायार गोसोमनो माबा माबि एकदम पार्सनेलावनो डाइरेक्ट एटेक जालांजोबखाबाय नङा होमबा आरो दिनैनि थारिखआव माने बेफोरबायदि गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जाबावदों नैबे जोंहा प्रिया मादैमोननि आरो आं बाजैसो लिंगोनलै मानो होनबा बाजै लिंबा एसे मोजां जायो नालाय अब्ला लोगोफोर माने जोंहा नैबे प्रिया बाजैया बुंदों जाहैबाय हो माने सोरखौबालै बोरैबा मा नाम होनदों नामखौ बारा मिथिया आं बारा नुफेराखै आरोखि ओमफ्राय दा बियो बुंदों जाहैबाय माने बेखौ बुंदों जाहैबाय नोंनि नोमाया ललिपप जायोना जाया नोम्फानिखौ माने पलिटिकेलानो मथा मथि गावजों गाव मा खालामलायखो गावजों गाव मा जालांखो माने पार्सनेल एटेकआव हाबजोब्बाय हा दिनैनि थारिखआव आं बेखौसो बुंगोन आरे पलिटिकेलाव नोंसोर हाजार पलिटिकेलनि बिसय नांलाय खमलाय जि जालांलाय नङा होमबा बै जाय बिथाङा एदावना लाग्रोदों बा बै जाय बिथाङा बुंग्रोदों ललिपपनि बागै नङा होमबा माने दिनैनि थारिखआव बिथांखौ रिप्लाइ होफिनदों आरोखि नैबे जोंहा प्रिया दैमारि बाजैया नङा होमबा खोब आं दिनैनि थारिखआव नुदों माने बैफोरबायदि बैबो अहंब्ला जों बर' समाजा मा जागोन इयुन जेनेरेसन गथ'फ्रा गाव गावनि फिसाफ्रा फिसाजो फिसालाफ्राबोथ' बे जेन'बा बेफोरबायदि भिडिअखौथ' नुथारगोनलै हाब मा ललिपप जानाय नोंनि नोमाया नोम्फानि ललिपप जादोंना जायाखै नोंनि हिनजावा नोंनि ललिपप जादोंना जायाखै मा जागोन बेफोरबायदिबालाय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा आङो बै एदावग्रा मानसिखौबो बुंनो सानो मानो जेन'ब्ला एसे नोंसोर पलिटिकेलावहाय नांलाय बा पलिटिकेलाव हेबलायलाय दावराव दावसि जालायलाय ससियेल मिडियायाव नङा होमबा बैफोरबायदि सोरखौबा पार्सनेल एटेक बैफोरबायदि मानो एदाव हरनांगौ नङा होमबा दिनै नों एदाव हरनायखायनो दिनैनि थारिखआव प्रिया दैमारि बाजैयाबो नोंनि सायाव रिप्लाइ होफिननांगौ गोनां जानानै दङ नङा होमबा बा रिप्लाइ होफिननांगौ जाय बायद' जाहैबाय अब्ला लोगोफोर गोरोन्थिया सोरनि जों नोंजों आंजोंनिसो पलिटिकेलाव दिनैहाय जों जेबो मोना सोरबा इउपिपिएल देरहाब्लाबो जों जेबो मोना बिपिएफ देरहाब्लाबो जों जेबो मोना जों जिथुनाखि मावनानै जाग्रा मानसि खामला हाजिरा जिखुनु खामानि सोरबा बिजनेस सोरबा एभ्रिथिं नङा होमबा बेफोरबायदि मावनानै जाग्राखा जोङो मावनानै जाखानांगोन मावनानै थैलांखानांगोन अब्ला दिनैनि थारिखआव जों पलिटिकेलनि थाखाय पलिटिकेलखौ सापर्ट खालामनायावहाय दिनै जों गावबा गाव पार्सनेल एटेक मानो खालामलायनांगौ आं बेखौसो माने मोजां मोनाखै आरोखि नोंसोर नांगौ पलिटिकेलनियाव माने बिपिएफआ जेनबाय इउपिपिएलआ जेनबाय इउपिपिएलआ जिर' बिपिएफआ जिर' जाबाय होननानै नोंसोर नांगौबा दावराव खालामलाय ना न'नि फारसे बा फेमिलिनि बिथोराव मेटाराव हाबनानै पार्सनेल एटेक खालामलायनो नाङा आं बेखौसो लुबैयो लोगोफोर आरो नै गाबोन समफोरनो गैला जोबसिगोन इलेक्सन जोबबा मालाय मालदार जाग्राफ्रा जाजोब्बाय सोरबा एमएलए जाग्राया जाबाय सोरबा एमपि जाग्राया जाबाय सोरबा एमसिएलए जाग्राया एमएलए जाबाय ना मा होनो बेफोरबायदि जालांजोबसिगोन
नाथाय नों आं पाब्लिक जाम्बा जाम्बिया गावजों गाव दुश्मन जानानै थागोन आंखौ बै समाव बिदि बिदि बुंदोंमोन आंखौ बै समाव बियो बिदि बिदि बुंदोंमोन लामा सामा लोगो मोनलायबा हय नोंसोर नांलायलायनोबा बुलायलायनो हागौ नङा होमबा बेफोरबायदि आरोखि अब्ला नैबे जोंहा प्रिया दैमारिया आं बिथांखौ दुखु मोना बा बैखौबो दुखु मोना माने नोंसिनि गेजेराव बेफोरबायदि जालायनो नाङा होननानैसो आं सानो आरो अब्ला नैबे प्रिया दैमारि बाजैया मा बुंदों बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै ला ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन आरो भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो आरोखि आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय माने जोंनि ससियेल मिडियाआवहाय बेफोरबायदिखौहाय माने मोजां नुवा बा इयुन जेनेरेसन जोंनि फिसा फिसौफ्राबो बेफोरबायदि रावफोरखौ नुहैगोन नङा होमबा सानसे समाव अब्ला आंनि बिमा बिफाया बेफोरबायदिमोन आंनि आबै आबौआ बिदिमोन आंनि मादै मोना बेफोरबायदिमोन बेफोरबायदि ब्ला ब्ला जाहैयो आरोखि नङा होमबा आं मिनिनोबो ओंखारदों एकदम बोरैबा लाजिनायबो मोनो नोंनि नोंफानि ललिपप सोबदोंना सोबाखै जादोंना जायाखै सारा सुमन बसुमतारी होनबोला सोरबाफोर आरो सिनाय मोनाबो जानो हागौ भिडिअ बाङाय खिथिना होनसै आं नोंसोरनो दे बे सुमना होनदों आरो आङो गागायखौनो मोजां होनना बुङाखै आङो BPFनि हिनजावफोरा मोजां मोजां गावदां गावदां दङसो होनदों आंखौनो आं मोजां होनना बुङाखै दै सुमन आगै आरो नोङो आं होनना बुंनायखौ खोनाबाय दा BPFनि हिनजावफोरासो होननानै बुंदों आङो BPFनि हिनजावफोरासो मोजां मोजां गावदां गावदां होनदों आंखौनो आं गावदां मोजां होनना बुङाखै आरो सुमन बसुमतारी आगै आं नोंखौ आंखौनो मोजां होनाखै आंहा गथ' गथाय देरखांबाय आङो गावदां महर मोजां आं गावखौनो बुंना लायाखै BPFनि हिनजावफोरासो मोजां होनना बुंदों आं आरो मोनसे बाथ्रा बड'लेण्ड फिटनेसआ आंखौ रायहरदों होनना बुंदों आरो बे बड'लेण्ड फिटनेसआ आंखौ रायहराखै आं प्रिया बसुमतारी नङा प्रिया बसुमतारी होननानैसो रायहरदों आङो प्रिया दैमारिसो हा आरो प्रिया दुनियानि 22,000 प्रिया नाम दोङो आंहाल' प्रिया नङा मिथिबाय प्रिया होनबानो दि आंल' जागोन बे नङा दे सुमन आगै सुमन बसुमतारी नोंखौ होनदों आं आरो नोङो होनदों आरो ललिपप सोबग्रा होननानै बुंदों आरो ललिपप सोबग्रा आंखौ नुदोंबा नोंनि नोमायाबो सोबोदां सोंना नायलाय नोंस्रा नोमानियाव नों माथिं गनाय नोमाया ललिपप सोबा लाफानो बा नोमाया लाइन मारिया लाफानो नोमफादों उन्दुआ लाफानो नों गदों नामा नोंनि नोमानियाव सोंग्रो नोंनि नोमाया ललिपप सोबोबानो आंखौबो ललिपप सोबग्रा सान नोमाया मोजांबाला आंखौबो मोजां सान आरो नोङो जुदि हाबा जाबायबाला नोंनि हिनजावखौ सों नोङो नोंनि हिनजावा जायो नामा ललिपप जायो नामा सोबो नामा आरो जुदि हिनजाव लायाखैबा नोंनि गार्लफ्रेन्डआ नोंनि ललिपप जायो नामा बेखौ आंनो फिननाय हो आरो आं नोंखौ बुङाखै सुमन नों माहानि आं बेखौबो मिथिनो लुगैया आं नोंखौबो बुङाखै मिथिबाय BPFनि आइजोफोरा मोजां मोजां गावदां गावदां समायना होनना बुंदों आरो UPPLआवबो सोरबाफोर मोजां मोजां दंखौबा फैबावदो खना खनला थानाय हारिगोनखाय लाजिदों आरो बेसांखिनि बुंनायखौनो आं UPPL आरो राजनितिकनिसो बुंदों UPPL आरो BPFनि सोमोन्दैसो बुंदों नोंबो जुदि माबा मोनसे सोरखौबा बुंहरनोबा बुंहर आं नोंखौ बुङाखै सुमन मिथिबाय आंहा नोंदों जेबो दुश्मन गैया आरो आंनि महरा मोजां जानो आंहा प्रयजन गैला आं हाबा जाखांबाय मिथिबाय गथ' गथाय देरखांबाय आंखौ मोजां होनना बुङाखै BPFनि आइजोफोरा हिनजावफोरासो होननानै बुंदों आं हिनजावफोरा आरो जि गाज्रि बाथ्रा बुंदों नोङो ललिपप सोबनायनि सोमोन्दै 1 नम्बराव नोंनि नोमाखौ सोंग्रो नोंनि नोमाया जुदि मोजांबाला आंखौबो मोजां सान आं नोंनि बिमानि बैसो आङो मिथिदों सुमन आरो जुदि नोंनि नोमाया हामाब्लासो आंखौबो हामा सान नोंनि नोमाया मोजांब्ला आंखौबो मोजां सान आं नोंनि सोमोन्दै आं जेबो बुङाखै आं नोंनि दुश्मन नङा मिथिदोंना सुमन बसुमतारी आरो जाय बड'लेण्ड फिटनेसआ प्रिया बसुमतारीखौसो बुंहरदों आंखौ नङा आं दैमारि खान्दान आङो दैमारि खान्दान मिथिबाय सुमन दैमारि खान्दान आङो मिथिना ला दैमारि खान्दान हाय सनाफोर BPFआव मोजां मोजां हिनजावफोर दंसोयो UPPLआव माबा आवमा सोबनाय बायदिसो UPPLनि हिनजावफोरा BPFनि हिनजावफोरासो जारो मोजां नै आयै फिसा गावदां सनाफोर BPFनि हिनजावफोरा मोजां गावदां BPFनि हिनजावफोर नै गावदां UPPLनि हिनजावफोरा आवमा सोबनाय बायदि थेफा